नै दहायनिफ्राय नागिरबाय दंमोन आङो आब' जुनारखौ दायो लोगो मोनबाय दा आब' माबासो ओमफ्राय आब'खौ दिनैसो लोगो मोनदों आरोना माने भिडिअ नुबाय थादोंमोन ओमफ्राय लोगो हमनाय जायाखैमोन आरोना दिनै लोगो हमनाय जाथारबाय आरोना डाइरेक्ट नै आब' इमान बरिया नुखादों हाय आब'लाय हेल' लोगोफोर नै जोंहा दिनै आब' लिपिका मोननाव थांसै आरोना आब' लिपिकानि बिब'ना बिनानावथाय जिखुनु हाबा दं होनदों आरोना बेवहाय आब' मिथियाबो दंफैयो होनदों बिनिखायनो जोङो मिटआप खालामनो थांसै नै बाजैयाबो आब' मिथिखौ लोगो हमनो थांगोन होनदों बिनिखायनो आंथ' एबार सेकेन्ड टाइम मिटआप खालामनाय जासिगोन ना ओमफ्राय नै दिनैबो थांदि आरोना नोंथांमोना भिडिअखौ दिनै नायलांबाय थाबानो जाबाय दिनै मस्ट इन्टारेस्टिं आरो दिनै बिराद मोजां भिडिअ जागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोसे जों थांगोन आब' गावरिमाबो थांगोन जों आब' गावरिमानि रुमाव थांग्रोनोसै ओमफ्राय गारिफोरखौ दोननानै ज' थाबायना थांसै खाथिखा नालाय बे थांबाय थानोसै जोंहा नै गाइस जों दायो थांबाय दं आरोना नै जों दङ रानि सासे दं ओमफ्राय आब' गावरिमा ओमफ्राय बाजैजों गासिबो ज' ओंखारबाय आरोना थांनो ओमफ्राय फैनायावनो नै अखा साफैलायबाय जों आब' गावरिमा दा बिदिनो अबेबा थांनोबाथाय माबा मोनसे प्रब्लेमा जाखागोन आरोना ओमफ्राय जों दायो थांसै ओमफ्राय थांनायनि सिगां जों मोनसे प्रेजेन्ट लानोसै आरोना गासिबो ज'नो लानोसै इया हाबनानै ससमा नायदोंमोन मोनसे सानसे बाजार खालामनो थाखाय एक्सट्रा लाना फैखागोन ओमफ्राय गासै गस्लानिफ्राय लानानै लंपेन्टनिफ्राय लानानै फुरा लाना थांजोबगोन आरोना बिराद मोजां नुदोंमोन ओमफ्राय गानबाथाय बिराद खोमसि नुयो आरोना बिशाल मार्केटआव इमान मोजां नों पसन मथे मोननाय नङाना जाखिया बिशाल मार्केटआव धेर ओंखारो नालाय नों मोजां बुस्थुखौनो गाज्रि बुस्थुखौ मोजां नुनानै लाना फैफ्लांगोन ओमफ्राय मोजां बुस्थुखौसो गाज्रि होननानै गारबोगोन बेफोरबायदि जायो बिशालाव बे खोमसिथार नुदों ससमाखौलाय मोजां नुदोंमोन आं स्टाइलिसखौ उनाव लानोसैलै दिनै लाथ'लायला दे बिराद बुरजा दं नै लाइन जों मोनफैबाय आरोना मोनफैनाय ओमफ्राय डाइरेक्ट गेट खाथि मोनबाय नै गारिफोर नुनाया ओमफ्राय हाबैनो लाजिबायसो आरोना नै बया बुरजा मानसिया नै गाइस लामानिफ्रायनो लाजिदोलै गाइस मानसिफोरनि सिगाङाव बारा भिडिअ बनायनाय इमान माबा जायाखै जोंना आब' मिथिया गेटआवनो दैनो जोंखौ नेनानै दंमोन लेंहरदोंमोन दासो गेटआवनो दंमोन आरोना वाव वेन्डिंआ आब' गोबावनि उनाव दिनजों लोगो मोनलायबाय औ जोंनिफ्रायनो फिसा रायजोफोर फैदों आब' वाव वेन्डिंआ रानि मोनानै बिराद बरिया वेन्डिंखौ बनायदों आरोना नै आब' इमान बरिया नुखादों हाय आब'लाय आब' माला फैनाय हराव फुङावनो आरोना Abu Sunita and Abu Miti. Deh Abu mau ngide. Dimasjid hawa zaन फैलायबाय आगैखौ लोगो मोनबाय ना मोजां नांबाय औ लिपिकानि आब'नि हाबा दिनै लिपिकानि आब'सना आं बिनानाव सानबाय दंमोन ओंखायनो आं दहाय सोंदोंमोन मानसिफोरनाव ओमफ्राय आब' सुनिताखौथ' दहाय सिनायखायाखै ओमफ्राय मबाइलाव नायखांलायबाय आब' जानो एसे जाबाय नामा मेकआपआ मा खालामो बेखौथ' आरो बेवहाय लिरनाय दं वेलकाम टु द वेडिं अफ अनजालि एन्ड ध्रुव ज्योति ओमफ्राय सिङावहाय लिरनाय दं 2 February 2022 औ जानोसै दे आब' मिथिमोना जोंखौ ओंखाम जानो लेंफैदों नै ओमफ्राय नै आब' नै गथ'फोरानो नोगोद फट' साफाय जाबाय दं आब' मिथिमोनदों नै जोङो बिराद फट' साफायखांबाय आरोना आब'मोननो फट' साफायखांनानै दायो ओंखाम जानो थांसै आरोना आब'मोना ओंखाम जानो लेंबाय ओमफ्राय जों ओंखाम जानो थांसै आब' सुनिता मोनदों फट' लाबाय दं बयबो ओमफ्राय आब' मिथिमोननिया फट' लाबाय दं ओमफ्राय बोरै मोनखो मोजां ना सेकेन्ड टाइम आब' मिथिखौ लोगो हमना मोजां मोनलायबाय आरोना दिनै ओमफ्राय आब' जुनालिमोनल' दंफैयो लोगो हमनायखौनो जायाखै आङो बेस्थ' जाबाय दं ओंखाम जानो थांसै एबार नै आब'मोना जोंखौ ओंखाम जाग्रा जायगायाव लानानैसै आरोना ओमफ्राय हिन्जाव गोदाना सिखारथ'बाय दा हौवा गोदाना मोनबेसिगोननो ओंखाम जानोसै जोङो नै ओंखाम जानायाव जिरायबाय आरोना ओमफ्राय जों जानानै थांसै जों थाबनो एसे मोनाबायबो ना दिनै जों मोनायावसो फैखादोंमोन नालाय 3थासोआव फैदोंमोन जोङो ओमफ्राय दायो मोनाखासिगोन दायो दा बिराद मोनाखाबायबो आरोना ओमफ्राय जानानै थांनोसै जोङो
नै इसोरनो दालि होजोब्बाय नै बाजैमोननो दालि होलांजोब्बाय ओमफ्राय आंनो होदिया नै गोजोब बेजुदि ए मोनफैबाय होननाय लोगो लोगो आंनो होलाङाखै होनलायदोंमोन आंबा औ होननाय लोगो लोगो मोनफैदों आरो ना बिराद ग्रोब जाफैदों नै उदै बुंजासो जाखादे इसोर बिराद सिरि थाबाय थायो आगो इसोरो नोंसोरो इन्ट्रेस्ट जाबा जोंबो जाखाथारा दे जादो दे जानोसै नै ओंखाम जाखांलायबाय जोंहा दायो ओमफ्राय हौवा गोदाना फैबाय जोंबो नायनोसै एसे जाखांगलायबाय नै जोंहा बोरै मोनखो मोजां ओमफ्राय नै जाबाय दं जानाया जाबाय दं बिराद खम जाबाय आरोना जाखांजोब्बाय खोमा जाखांनानै जों फैबाय थाबाय ओमफ्राय दायो बेन्ड पार्टि दामबाय दं बेन्ड पार्टिखौबो नोंथांमोननो खोन्थाहैगोन नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आरोना मानसि गिलाखाय पेक जाबाय दायो ओंखाम संग्राया ओंखाम जाग्राया मोननैखा आरोना मोननैखा बिराद स्पेसियेलि हनै दं खोनादों मानसि थानायावबा पेक खालामनाया दा मानसि गैया नालाय पेक जाबाय आददानो गैथ्रा जोंना मानसि थानायाव भिडिअ लानाय ना आददानो गैथ्रा जोंना भिडिअ लानाय बिदि मानसि गोनां आरोना बिराद लाजि माने एकदम बारा माबा जायाखैना जोङो दासो गोदान नालाय आरोना आदद जायाखै मानसि थानायाव बानायनो लासैनो जालांगोन आरो बेफोरबो नै एबार जोङो बेन्ड पार्टि दामनायाव थांबाय दं आरोना नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय मोसानोसो लुगैखायो आं बेन्ड पार्टि दामबाथाय नैखिजा दामबाय दं हौवा गोदान फैनानै बेन्ड पार्टि दामबाय दं आरोना नैयो Lipika abo hayan lah konse abo media ne मोननै बाप पुरा मोननै सालायबाय दं आरोना हिनजाव गोदान जिरायग्रा नै गावरे मा जाबाय नोंथां हिनजाव गोदाननि जायगायाव जोंखौ नाय जिरायबाय आरोना नै महाराजा बायसा मोनलायदों आरोना जोंसो नै इया फट' जाबाय जानो आरोना नै जायगाया बिराद बरिया आंसो जिरायबाय नै अ माय गड नै बिराद बरिया साजायना दोनदों आरोना नै ओइ फट' साबायनो आंखौ पुरा बेन्ड पार्टि साबाय दं आरोना इयो बेन्ड पार्टि पुरा फट' साबाय थानि जोंनिया आब' मिथिदों आंनो नै फट' साबाय थादों आरोना इयो डेन्जार साफा नुखादों आब'खौ दिनै नै बिराद साफा नुखादों आरोना आब'खौ बे माखासे लोगोखौनो हमनो हायाखै आङो आब' लिपिका मोनहा इमान बेस्थ' जाना दं लोगोखौनो हमनो हायाखै आरोना आब' जुनालिखौबो नागिरनानै मोनदियावबो थांगोदाय दहायसो नुज्रांदोंमोन ओमफ्राय लोगो हमना थांदोंमोन होननायहाय मोजाङैनो ओमफ्राय नुदियानो अबेखिजा थांगोदाय ओमफ्राय आब' लिपिका मोनहाव बिराद बेस्थ' जाबाय दं आरोना खामानि मावदों ओंखायनो आब'आ मोसाहैलायबाय नै पुरा मबाइल गंनै सामलायबाय दं आब' लिपिकानिखौबो इनो लाना होदों एबार हिनजाव गोदानखौ बरायदों आरोना लोगोफोर नै हिनजाव गोदाना फैबाय दं नोंथांमोना नायनो हागोन हिनजाव गोदाना फैबाय दं हिनजाव गोदानखौ लाबोदों आरोना नै नैबे लाइटआ माइसो खामो हौवा गोदान बरायनो थांगासिनो आरोना लोगोफोर हौवा गोदान एबार हौवा गोदान बरायनो थांगासिनो हौवा गोदान लायनो एबार इसोरनि
जोंनि आरो एक्सट्रा बेन्ड पार्टि आरो ना नै सिंनि एक्सट्रा ओमफ्राय बाहेरनि एक्सट्रा दामग्राफोरा नै लाना फैगासिनो गोजा मानसिफोरा ओरैबायदि जों थांनोनो जायगा मोनाखै थांनो लामा मोनाखै जोङो नै जों लामा गैया थांगोन ना बासो नै दहाय ओमफ्राय नागिरबाय दंमोन आङो आब' जुनारखौ दायो लोगो मोनबाय दा आब' ओमफ्राय आब'खौ दिनैसो लोगो मोनदों आरो ना माने भिडिअ नुबाय थादोंमोन ओमफ्राय लोगो हमनाय जायाखैमोन आरो ना दिनै लोगो हमनाय जाथारबाय आरो ना डाइरेक्ट ओमफ्राय आब' दे माबा मोनसे बुंदो आंबो गोजोननाय आब' हौवा गोदाना अबेनि हौवा गोदाना अबेनि गुवाहाटिनि गुवाहाटि गुवाहाटि अबे साइडनि गुवाहाटि मेन जानो हागौ दे आंबो बारा बे टाउननिनो आरो ना टाउननि गुवाहाटि मेन आरो दायो जों थांनोसै मोनाबायबो नायथ'ला आब' नोंसोर नायबाय थादो दे जोबगौमोन दे थांगोन दे र' आब'मोनखौ बाजै मोना मा बुङो नायनोसै अ बाजै मोनाबो दङ ना खोमसि जालांगोन गोजानदो बेनिखायनो आरो जोंना मा मावनांगौ दं संसाराव आरो दि जोङो संसारनिफ्राय सानसे राजा प्रजा ऋषि मुनि अवतार पुरुष साननैसो जोनोम लानानै जों साननैसो थांनोसै जों